Loki on the beat. Goरलै गोसो नाथाय गुवार बुहुमाव दिनै गोरलै मेगन नाथाय साननाया गोबां हनै गोरलै गोसो नाथाय गुवार बुहुमाव दिनै गोरलै मेगन नाथाय साननाया गोबां हनै जिउआव दाग गैया थेवबो आखायाव रां गैया गोसोआबो लोरबां नङा गोरोन्थियाव थांबाय जालि समा डिप्रेस जाना बोनाय बङा खुगायाव मिन्ना थाबाय नाथाय गोसोआव दुखु लाना खालामबाय जिउखौ आं गोदान रावबो गैया बायदि आंजों आं हारसिं थानानैनो खामो फ्लेक्स सिल गोनां आंनि गोसोआव हरखाबै फैयो सम सम गोबां स्ट्रेस गेम बायदि आंनि जिउआवबो मालाबा देरहायो मालाबा जेनफ्लाङो गथ'फोरखौ नुना दुखु गोसोआबो गोदोनि समफोरखौ सानफ्लाङो दिनमोन बेफोरनो दिनमोन स्टाइल आरो साननायनि दिनमोन न'आव थगायनानै बेरायनो थांफ्लांनाय बेफोरनो खुसिनि सिनमोन गथ' समा बहा थांखो जेब्ला बियोमोन न'मुखौ नांगौ अब्ला गैयामोन साननायनि गोनांथि आरो सानामोन समाबो थांगौ आथिं फिस्लायबाय हमस्लाबायि गोरलै खुसि नाथाय बावगार हायि थाइनै फैसा मोनसे पकेटाव मोनसे पकेट जिनायबाबो लाजिलायि मा मोनसे क्लास आं फसं खामामोन सोरनिथो बुजानाय हजम खामा बिदिनो देरबाय आं सोलोंना बुजिना हमनो हाबाय जिउआ गेदेर द्रामा मा मोनसे समजों लोगोआव थाया साइकेलाव गाखोबा हमनो हायामोन सानोमोन गुरैयै जिउखौ जों सालायगोन नाथाय साननाय बायदि इजि जाया नाजालांनाय गारा समखौ दा नागारा सिमांखौ बुथारा लाया जों साहारा गोसोखौ गोथारै फुजिगोन अरायबो खुसियै लोरबां जाया गोदोर गोदोर बायदि सिमां फ्राइदाव मोननो लुगैना आं थानो हाया फैसा खामायनांगौ गासिबो जाफुंगोन साननायफोरा दाना जालि जाया गोबां नुबाय होनग्रा विनार लुजार बाट गैया लिगेल फैसा आमदानि बेखायनो गिदिंदों खना खनि सोरबा कारफोरखौ लानानै खम दामि गोरलै समनिफ्रायनो आयाबो बुंनायमोन फैसानि भेलुखौ मिथिना ला गोदोर जाना दासो मोदोमाव नांफैबाय जिउ सेकेन्ड फैयो रांनि खोथा दुखु खुसि गासै आंनि सायावनोसो जुजिलांनो जाबाय रेडि आं दा जेननाय होनाय गैया खस्थ' खालामोबा मानसि होनाय जिउआ बिदिनोखा गोरलै गोसो नाथाय गुवार बुहुमाव दिनै गोरलै मेगन नाथाय साननाया गोबां हनै गोरलै गोसो नाथाय गुवार बुहुमाव दिनै गोरलै मेगन नाथाय साननाया गोबां हनै जिउआव दाग गैया थेवबो आखायाव रां गैया गोसोआबो लोरबां नङा गोरोन्थियाव थांबाय जालि समा डिप्रेस जाना बोनाय बङा खुगायाव मिन्ना थाबाय नाथाय गोसोआव दुखु लाना खालामबाय जिउखौ आं गोदान Life is not always easy. In fact, some of you today, you're here and you're going through the toughest season of your life. There's problems that we go through that cause stress, worry, anxiety, and fear, but you might be in the battle of your life. It's not about what's happening around you, it's always about what's happening inside of you.